खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 जुन बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हानाय नङा, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। वृष राशि। फिसा गोरोन्थिनि थाखायनो नोंथाङा सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनगोन। मिथुन राशि। गोब्राब नाजानायनि गेजेरजों नखरखौ फसंनो हागोन, नाजानायनि फिथाइखौ मोनगोन। कर्कट राशि। लोगोथिनि गेजेराव सुथुर सानलायनाय सोमजिगोन, सोमोन्दो नागारलायनो हागौ, गाज्रि सान। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो गोमानानै थानाय बेसेनगोसा मुवाखौ मोनफिनगोन, गोसोखौ जोबोद रंजाखांनाय मोनगोन। कन्या राशि। नखराव गेदेर फुजा होनानै लानो हागोन, नखराव गोजोन थासारि फैगोन। तुला राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव गोबां जेंना नुजाथिगोन, दुखु जारला सहायनांगोन। वृश्चिक राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो लोगोथिजों बाथ्रा दान्थेलायनाय जागोन, उसुखुथुजोंनो समा बारलांगोन। धनु राशि। बिसि फिसायनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाया जोबस्रांगोन, गोरोबलायनानै थानो हागोन। मकर राशि। नोंथाङा गावनि थांखिखौ जाफुंसारहोनो हागोन, नखराव बयनिबो रंजाखांनाय फैगोन। कुम्भ राशि। जेखि हाबा मावा मानो हेंथा मोनगोन, दुखुजोंनो गोसोखौ लोरबां मोनगोन, गाज्रि सान। मीन राशि। इयुनखौ सानहरनानै गोबां जिंगासिगोन, गोसोआव गुलाय गुजाय सानस्रि बेरखांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।